नायलांबाय थादो नै ससे लामासिम फैलायबावनांगौ बहल मैथा जा दं जा मोनो बेखौ लानानै फैजोबसै जोंनि बारि दाबसेयाव आरो माने खाथियावनो हा मोनसे बायनानै दोनदों बेहाय बिगासे हायाव एसे न' लुयैखाय खेथि खालामो आरो बेहाय खाहैनो नागिरदों नै लामाया नायलां बेजोंनो गोदान कलेजबो जासिगोन आरो जोंनि लामा न'नि सिमासेयावनो बाइकजों फैबाय जों बोराय बुरि बे जोंनि लामा ओमफ्राय दे लाखिदो सफैबाय नै बेनो जोंनि बारिया मारै जानानै दङ नै थिंनै र' आं बे कलेज गोदानखौ देखायहरनो दै लोगोफोर नैबे जोंनि हा आरो माबायाखै हाबो खोनाय जायाखै न'बो लुनाय जायाखै बेनिफ्राय नैबे जाबाय कनफिडेन्ट कलेज तामुलपुरनि बियो नैबे माबा हस्टेल लाथ'दों नैबे सासे मालिकनि न' आरो गार्लस हस्टेल बानायदों बेखौ बेनिफ्राय नैबे जोंनि हा बेनिफ्राय नैबे दुब्लियावनो कलेजखौ लुफैबाय आरो दा जोंनि हा सिमासे दा जोंहा बेवहाय न' लुनो हाथ'वाखै नाजानोसै खालमासिफोर लुनो हायो ना हाया नै बेलाय गोदान कलेजआ बेनो लुगासिनो दं जासिगोन जानुवारिनिफ्राय जानुवारि 2024निफ्रायनो बेयो स्टार्ट जागोन बेनिफ्राय नै बहाय माइ खेथिसो खालामोमोन आरो बेनिफ्राय दा बेखौ माने कलेजआ लाबाय बेनिफ्राय दा बेहाय गोदान कलेज माबाबाय आरो बेयो स्टार्ट जासिगोन जानुवारियाव आं देखायनि नैबे जोंनि हामोन थासुमलिया गेलेमबोजोब्बाय नै बेनिफ्राय नैबेहाय खुमब्रा बैसां होदोंमोन खुमब्रायाथ' दा गैला सिरिलाबायनानै थाजोब्बायहाय लांफिनबो सोलाबा नालाय नै बेनिफ्राय मैथा दङमोन नै मैथायाबो बेखौ दानफायनानै लाफा मुला फोजोबनांगौमोन हाजिरा र' थांगासिनो नै लोगोफोर नाय भल फिथाइया नै गोलाव गोलाव थायनानै माथो थाइथाम दंखायो नै बहायनो बेनिफ्राय बाव थाइथाम नै मेरला थाइदोंथ' नै बे रालायलायबायसोहाय प्रभु नै थाइथामसो राबायहाय नै थाब फैनो रोङाबाल बेनो आरो जोंनि हा माने एसे बायनानै दोनदों बिगासे बेनिफ्राय न' लुनाय जाथ'वाखै दे गोजौनिखौ नुहुरनाय नङा दै नोङो नै होबाय आंना बोराया नायदावगासिनो दङ बल नै बिराद गोलाव गोलाव लावलाबायनानै दंथारो दिनै फैयाबा राजोब्बायमोनहाय नोंखौ सिखा नङाबा हास'नो हानाय नङा नै थाइ सिखाजोंसो आइया बेन्दोंआ नस्थ' जागोनथ' बिदिबा नै हास'फैलाय न' खागासिनो दं माबा बोरायबायबा नांला दे बुरजा मोनखाबाय नै बिसिबा बुरजा खनसेयावनो नै बेहायबो दङ खनसेनो जि बुरजा मोनखाबाय थाब थाब खाफैनाय जायाना फैदो मैथा खानोसैहाय आं मैथा खानोसैहाय आं मैथायाबो जि गोजौ गोजौ जाखादोंमोन लेमलाजोब्बाय नै बे मैथाखौ खानो लांसै बहलखौनो नागिरबाय थाबाय बेहा बेखौ दानफायखासिगोनसोबा माजों जागोन मैथाखौलाय ना गोरानबो दं ना गोथांबो दं नों माजों जायो बेजोंनो संनानै होगोन बे फोरलाखौलाय दै जाम्बा फोरला होनो नामा
फोरला माने मा बर'फ्रा फोरला होनो न' भल होनो हारसाफ्रा एसे खाना लांखानोसै बुरजायैनो फैबाय थानोबो सोलाबा फ्रिजाव सोनानै दोनगोन सानब्रै सानबा जाबाय थागोनहाय होबायदां नोंहा स्कुल टाइम जाबायबा थ' लोगोफोर मैथा खादों आङो मैथा थोबाय ना खाबावनो एसे बिजौबो गैला नै बेखौ दानफायजोबखासिगोन सोबा खानांखासिगोनहाय नै समा जानाय नंलाहाय थ'